हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नै लोगोफोर दायो आङो थालिर मैखुन सायनो नागिरदों नै एसे सायखांबायबो आरोना आङो नै मोननै मोनथामसो गानायखौ नै बिखब गानायखौ इनिफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ इनिफ्राय जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैया गारमाया नांथालायदों आंना नै एसे गगा मोननाय जालायबाय इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो आरोना इनिफ्राय सोरबाफोर लाइक खालामनो गोसो गैयाबाबो खालामाबाबो जागोन आरोना जेबो नङा इनिफ्राय नायलांदो अब्ला नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ आङो मैखुन सायनायनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना मैखुनखौ होनानैसै दाना मोनबाय नै आंना माबाया थालिर मैखुन भाजि एवनाया जाबाय आरामनो गोथाव जाखादों साखिनायावहाय जि गोथाव मोनखादां इनिफ्राय नै दाना आङो पापर एवनोसै पापर एवहरनोसैलाय आं जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ नै खुरनानै लाबाय माबा मैखुन भाजि दिनैहाय मिरामिस जागोन ओमफ्राय पापर एवनाय ओमफ्राय नारें हानाय लादों पियास इनिफ्राय दालि ओंख्रि जानोसै गोथावनो मिरामिस गोथाव जानोसै दिनै बरिया गोथाव दालि ओंख्रिजों थालिर मैखुन भाजि पापर एवनाया दालि ओंख्रिबाथाय बिराद थाब दै गाङो ओंखाम जानोबा आयौ बिदिनो आंखौ बुहोयो नालाय बिफाजों बुजानो होननाया आंखौसो बुहोयो बिराद देनजारथार इयो नारेंआ सिदावलायदों बिदैया
Hap. Nah, apa? Bye bye. दाउ फिसा ओंखारनाया बारजों जोबखो ना माखो गाबबाय माथो दाउ फिसा ओंखारदोंमोन जोंहा गाबगासिनो दं नै हा जि बानलु आलौखादोंहाय दालि ओंख्रिजों नारें जानो बिराद मोजां मोनथारो आहा दाउआ होना मामि न' सिङाव हाबफैबाय हे हे पापरा फांखानि बार नांनानै एसे जोदोबलायबाय माथो फांखा होगासिनो आं इथिंजाय एसे जोदोबनाय बायदि मोनलायदां एसे अखा हागाबानो जि गरम जाखायो उदै ब्रां ब्रां मोनलायलायबाय आं जानाया Mami, Papa jangan salah. Nggak capek. Oh deh. Deh. Nggak capek deh. Ang deng. Ang deh jalan deh. जाखांबाय लोगोफोर दानिया आङो बरियानो गोथाव जाथारबाय आङो एकदम माबा मिरामिस जा गोथाव खहाबदों दिनै ना बेदर गैयाबाबो पापरजोंनो आरो भाजिजोंनो बिराद गोथाव खहाबबाय आङो मालाबा बिदिनो मिरामिसबा बिराद गोथाव खहाबखायो आं नै स्लिम जाखाबाय बेनिफ्राय नै रानिनो दोनदों आङो माबाखौ पापरखौ जाफैबावगोन होननानै फिसानो जाबावगोन होननानै दा जानो फैगोन नायो दोननो खिथाहरलायलायदों बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौबो लाइक खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय